vì số bơ ở đây vì này lại nâng trên là xóa lộ còn thắt nhà cơ mình sẽ cái đài mình sẽ gặp nhiều hỏi anh bay đi bờ ai ở bờ đây tụi mơ bé sa phân giờ bơ thay cái nó dài mơ 산시간에 뭐라야 아름다워 다른 아ባት 바오르하이 뭐래 콩나기 바바니세 아테니가 귀나네 하이 뭐래 보배가 코나야 화이 피가 쓰는 거 뭐래 갑주세 나이 부라이 부라이 나이 부라이 다른 날 그는 담자 등의 가산디 가이 보는 이세 그래 나이 안 키가 진짜 키코나 하셔는 너의 흉탕 피털지 않다고는 그라 너의 시간들은 아가스티아스 탕세 내버려이 답답 내 미적과 뭐라야 다른 것까지 당기셔 매소 먹는 법인 비버시야 앉아 그냥 내 바리 거북 그리셔 나이가 다른 소리까지가 안아 그럼 나가서 가요 그럼 가요 그럼 루나는 시가이야 한번에 루나는 가이드시지만 이제 그라이 미신이 그렇게 나시지 자 시가를 그만 뭐라야 시안이 그 타버기 루나는 가이드셔 गाय खांनायनि उनावहाय सियालफ्रा बोरायनि थानोखौ जाबा जोबनानै खिनानै फबनानै गालांनायसो बिसौफोर बोराया थारुनखौ बोनो थांनाय जायोबालाय हे थारुन 게 사오나 맞아 그 보라야 마트 보남지바 그래 बोराय बुरै सानैबो जोबोद दुखुजों रागाजों बेस्राबो सियालखौ रागा जोंनानै न'आव थांफिननायसो बे दिननिफ्राय बोराय आरो बुरै सानैबो सियालफोरखौ बुथारजोबनो थांखि लानायसो बिसोरबो सानसेखालि बोराया बुरैखौ बुंनायसै ओइ बुरै आं थैखानायसै नों ओरैबायदि बुं बोराय थैदोंना थैदों माइरं बेदरसे एरदों बेबायदि खनबाय था बोरै बेबादिनो बिसौफोर बोराया बेबायदि खालामनायसो बोरायखौ थैहोनानै बोराय थैदोंना थैदों माइरं बेदरसे एरदों सियालफ्रा बे समावनो हानजा हानजा फैनानै बोरायनि न'आव हाबफैनायसो बे समाव बोराया मासे हाबफैबाय बोराय मासे हाबफैबाय बोराय जेब्लानाखि हाबजोबो बोराया बुरैखौ दरजा फांनो थिननायसो आरो बोराया लावथि लानानै बिसोरखौ थथ' थाथा बुला बुलि बुथारलाबायनायसो बे समावनो मासे सियाला थौ सिङाव हाबथारदोंमोन बे सियाला मासे बारग'नायसो बिसौखौ बुथारजोबनो सानबाबो मोनाखिसै बे समनिफ्रायनो बोराय सियाला जोबनाखै
जोबनानै थाङाखै बे सौफोर नङाब्ला जों सियालखौ नुनाय नङामोन